गायनाय फुनाय दिन ओ सार खय बिगा गायगोन खय बिगा गायगोन साराय तिन बिगा जायो जथेस्थ' दैज्लांनि नामाव ना खनसे बोथोरनि खनसे ट्रेक्टरालाय बिगायाव मा दाम लायो एवनाया 400 लाखायो बा दे माथो खालामनो आरो थावफ्राबो बारायबायबा खोथा गैया गाबोन फैबानो हालेवनो हायो आरो हालेवनायालाय गाबोन माने ड्राइभारा बेलासियावसो जागोन ना जाबाबो बेलासियावनोथ' खोथिया फुदों खोथिया गायनाय फुनाय दिन फोथाराव जेरावबो गायनाय फुनायल'